खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो जों मेलायावसो फैदों नायदो नै मेला जादों नै सिमल टापुनि मेला ब्रेक डेन्सआ बोरैबा गाबजोबो गिलु बालुनो ना बोरैबा गाबजोबो गिलु बालुनो नै नागरटलायाव बे खेनसे माबा गोग्लैलायनायखौ नुवाखै मा होनो गिलु बालु सारि गाननाय हिनजाव नालाय गोग्लैलायनाय माबा गिदिर जाथारदों आरो मेलायालाय गिदिर जानायालाय सालावसो थांखो भिडिअ लाना आंजों एम्फौ दङ जिनो गेलेग्राफोरनि ट्रेनासो रेलगारि चुप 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 रेलगारि गलाफ्रासो गिदिर गिदिरथार सोरबा बयफ्रेन्ड थाबासो नायनां आयौ नै माबा माबि खेला जासोगारदों Halo kakak, slip semua dah macam nongdan. Slip lah siang macam. Slip kalau pun sayang. Ini biji sama baca jai. Pun batu lagi kita sana slip mana. Mela berai berai juga mela. Slip mana mana, lana kita. Dikai jai. नै सनाफोर जोंहा मा नुखो होनब्ला नैबेयाव मेहेन्दी आखिनाय नुबाय आरोना ओमफ्रायो आङो मानो होनब्ला मिउट खालामनांगौ गोनां जाबाय दै मानो मिउजिक दामबाय थादोंमोन नालाय बेनि थाखायनो नैबे गथ' आखिनायखौ बिराद मोजां नुदों आरोना नै ओमफ्राय जोंबो आब'जों आंजों माने एसे आखिजानि नामा होनना बुंबाय आरो मेहेन्दी आखिजानि जोंहा सानैजों होननानैहाय ओमफ्राय बासिबाय आरो ओमफ्राय आङो नैबेखौहाय सेलेक्ट खालामबाय आरोना बेखौनो माबानोसै नामा होननानै ओमफ्राय सब आखाइ गंसे माने बानायबा 20 रुपिस आरो नैबे मोनसेल' 10 रुपिसल'मोन बेनि थाखायनो जोङो 20नि बानायसिगोन आरोना माने 20 रुपिसनि बानायजानोसै बिदि होनबाय आरो मोजां नुबाबो गाज्रि नुबाबो थाब खारो नालाय बिदिया जाहाथे माने मा होनो बिदिखौहाय गोसो जानानै लुबैनानै बानायबाय आरोना थाब खारबाबो मिन्थिखा हुसिखा लागायबाय आरोना नै नायदो आंखौ माबायदि नुयो मोजां नुवा आरोना आंखौ आरो सुट खालामा आंजों मेहेन्दिया मानोबा दस्राफोरनि आखायाव समायब्लाबो आंनि आखायाव समाया आरोना नै आखिजासिगोन आरो जोङो 20 थाखानि सोर सोर मेलायाव थांबा बिदि आखिजानो मोजां मोनो खोन्थाहर दे आं माने बिराद मोजां मोनो आरोना आखिजानो ओमफ्राय जों सानदोंमोनखि बेयाव दस्रा मा होनो आखिजागोन होननानै ओमफ्राय बे एसेखौनो आखिबाय आरोना उनावहाय नांला दे मानो खारखायोसो बेखारनो एसेबां फैसा गारनानै माथो लाब होननानै 20 रुपिसनि आखिजासिगोन आरोना जोङो माने आखिजाबायानो नायदो बेसेयावनो 20 रुपिस बिनिफ्राय आब'आबो गावहाबो आखिजासिगोन आं जेखौ आखिदों बेखौनो आंबो आखिजानोसै होननानै आं जेखौ सेलेक्ट खालामदोंमोन बेखौनो बेबो आखिजाबाय आरोना माने सेम जाबाय होननानै बिनि आखायाव मोजांसिन नुलायबावदों दै आखाइ माने बेना सुट खालामा दै मेहेन्दिजों आंना सुट खालामा मानोबा मिथिया आंजों समायनाय मोनो आङो ओमफ्राय आं बुंबाय थादोंमोन आरोना आंजों समायाखै आंना मोजां जायाखै बिदि होनबाय थादोंमोन ओइ एसेयावनो नावखा माबानायखौ देखायहरदोंमोन आं ओमफ्राय ओरैजाय गोथाव गोथाव माबा माबि जाग्रा नुदोंमोन नालाय नोंसोरो देखायबाय आंनो नायदो होननानै देखायदोंमोन आरो दै आं बेयाव भइस माबा होननायबो दंमोन खिन्थु मिउजिकनि थाखाय होनो हायासै देलायबाय एसे देलायबाय जोंहा बिब'जों आंजों आरोना ओमफ्राय फुजानि नामाव मेहेन्दी माबायदि नुदों कमेन्ट खालामनो खोन्थाहर ओमफ्राय नैबेखौथ' मिन्थिखायो नैबेयो जाहैबाय स्ट्र' हार्ट आरोना मा होनो मोसानाय स्ट्र' हार्ट होनो ना होना दे कमेन्टआव खोन्थाहरलाय आं मिन्थिला दे जिखुनु आं होनबाय
जेखौ आं माने स्ट्रहाट होनो मोनदां आरोना बेनि थाखायनो आं होनबाय नोंना नङा कमेन्टाव खोन्थाहर दे लोगोफोर ओमफ्राय बिराद माने बे स्ट्रहाटनिनो मिउजिक मोसानाय मिउजिक जागासिनो दंमोन नालाय बेनि थाखायनो ओमफ्राय मेलाया एसे गिदिरानो जादों आरोना एसेबां फिसाद्रायबो नङा आरो एसेबां गिदिरद्रायबो नङा आरोना मिडियाम आरो गावनि आन्था जादोंमोन ओमफ्राय बायदिसिना देलायग्रा दुलायग्रा फानदोंमोन आरोना ओमफ्राय आंथ' जेबो नाङा आं माने बायनो बायो आरोना बिदिनो जिनिसफोरखौ ओमफ्राय नानिनोल' आङो हेयार बेन्ड माबा माबि बायदोंमोन आरोना र' दा आं भिडिअ खालामना खालामाखैथाय बावबावबायसो आं माने आं भिडिअ खालामखांनायनि उनाव आं बेखौ माने दासो इडिट खालामदों नालाय बेयाव आं माने भइस माबा होनायावहाय होनबाय दे आङो ओमफ्राय नैयावहाय खेराफोर फानदोंमोन नायलांबानो जाबाय आं जा एसे मिउजिक गैयिफोरखौ माने भइसफोरखौहाय आं माने जे आङो रायलायदोंमोन बेफोरखौ आङो होगोन आरो दै मिउजिक गैयिफोरखौहाय दहाय जों बायनायानो सफैफिनबाय नामासै नङाना बे ओमफ्राय नै नैबेहाय माबा जुसफोर फानदोंमोन आरो दै ओमफ्राय आं ट्राइ खालामनायनो सानदोंमोन बाट उनाव ट्राइ खालामला सानबाय आरोना ओमफ्राय नै बैयाव माबा मोसागासिनो दंमोन मिउजिकसो ओमफ्राय होनो हाया दै मिउजिक नालाय ओमफ्राय हिजिरा ना मा होननांगौथाय आंथ' नायनानै हिजिरा बायदिसो नुबाय हौवा बायदिसो नुबाय आरोना ओमफ्राय हिन्जावनि देलायनाय खानाय दं नालाय हिजिरानो जागोन आरोना आंनिबा आन्दासावहाय बेयाव खेला जादोंमोन नालाय बिनिनो मोसादों आरोना बेयावहाय ओमफ्राय बेखौनो आब'आ दसे नायनि दे होनबाय थानायखाय आंथ' नायनो बादोंमोन बे नायनो लेंनायखाय नायबाय आरोना आङो माथो होनबावनो नैबे नाव फासुलायनायखौ दसे नायदोंमोन माबायोमोन फिसामोन ना बियो आं गिनो ओंखारो गाखोफेराखै नालाय बेखौ लाइफआव खनसे बेखौ नायबाय थादोंमोन आरो दै जोङो हेरबायना आरो खिनि बारलायबाय फिसा फिसा मोजां मोजांथार किउट किउटथार बेखौनो लाबाय सनालिनो ओमफ्राय दसे मन्दिराव हाबफैदोंमोन दै ओमफ्राय आङो खुलुमला नामा साननानै आं खुलुमासै दे ओमफ्राय आब'मोना खुलुमहैबाय ओमफ्राय आङो नैबेयाव सनालिखौ फट' खेबनो होननानै ओमफ्राय आंथ' फट' खेबग्रा गैखाया आंनो रावबो ओमफ्राय सेल्फि लालाबायबाय आरोना ओमफ्राय सनालिखौसो फट'याव मोनसे माने खेबनानै लाबोबाय आरोना आङो बेयाव मुथि दंमोन बै सिङावहाय मिउजिक दामना होलायबाय बिराद सनाफुर माथो होनबावनो बेयावबो आं मिउट खालामनांगौ गोनां जाबाय मम' जानो जमगासिनो दंमोन आरोना जों ओमफ्राय सनाफुर दायो जोङो बेरायखांनानै थांफिनगासिनो दं आरोना ओमफ्राय नै बिथिं नुदोंना राइट साइडथिंजाय माने बिराद ट्राफिक आरोना माथो होनबावनो जोङो दहाय थांनाय समावबो ओरैबायदि ट्राफिक लोगो मोनदों बारस' थाङामोनबा मेलायाव सहैनाय नङामोन बेखौनो नोंसोरजोंबो एसे सेयार खालामबाय आरोना फैनाय समाव आङो देखायबोबाय ओमफ्राय मिउट खालामबाय दै सनाफुर मानो होनब्ला कार सिङावबो खुमैयाहाय मिउजिक दामदोंमोन आरोना जों मिउजिक खोनासंनानै फैदोंमोन दे बिदिब्ला सनाफुर बेखिनियानोसै भिडिअ'आ बाय बाय लाभ इउ अल टेक केयार